जाय जेनेबा BPF से 15 बोसोर सालायबाय एनटिआर कमिटि गैबाय डेभेलपमेन्ट जानांगौ जेरखम जों जायासै दिनैहाय आंनि गोसोजों रायजो राजाफ्रा जे समस्या रायजोफ्रा खुलुमबाय BPF थाना जेबो जाया चेन्ज नांगौ डेभेलपमेन्टनि खेत्रआव ओंखायनो आङो BPF नागारनांगौ आरो बेहाय आं जाफैबाय आरो बेहाय थांफिननायनि खोथा गैया आं डिटारमाइन गोबां सिन्था खालामनानै जोंनि समस्या रायजो राजाफोर रायज्लायनानै आङो दिनै BPF नागारनानै BJP फैदों बेहाय थांफिननायखौनो गोसोआव गैया माब्लाबो आं थांफिननो हानाय नङा बे खोथा सोरबा बुंलाबायगोन जानला मोनला बुंलाबायगोन माने इलेक्सन टाइमावथ' बिदि मानसिफ्रा बुङो पार्टिफ्रा बुङो फैफिनसिगोन मासिगोन बायदिसिना होनलाबायो बेबायदि खुनु दिन जगाजगबो जायाखै खालामनायबो नङा आरो आं न'दिन 2 नाम्बारनि नङा आङो 1 नाम्बारनि फंसे जा बुङो बेनो जागोन दा ओंखायनो BPF नागारनानै गैया जोंहा दिनै सरकार दं आसामाव सरकार दिल्लीयाव सरकार BTCआव सरकार आरो दिनै आं सरकार मोनसे पार्ट आंहा दिनै जेनेबा आङो BTC मोनसे EM जाबाय EM मोननानै आरो आं मा नांगौ रायजोखौ सेवा खालामनांगौ जोंनि रायजोफ्रा बेखौ लुबैदोंमोन ना डक्टर समस्थिया खमसे खम 50-60% डेभेलपमेन्ट थाखाय मावनांगौ बेखौ लुबैनायनि थाखायनो आं दिनै फैदों दा बे सुबिदाखौ मोनबाय नंखायनो दिनै आं जेराव दं बेहायनो आङो दिदोमै थागोन माब्लाबाबो सोलाय सोल' जानाय नङा दा सार माजेन्द्र नार्जारिया दे बुंदों गोदानै मानो भट होनांगौ दिनै जों ओंखारगासिनो दा दिनैसो जागायजेनदों जेब्ला सम जागोन गासिबो जोंनो गासिबो वार्डफोरा मावगोन माजेन्द्र नार्जारिया 15 बोसोर जा खालामबाय बयबो नुबाय सोरनि थाखाय मा मावदों मा मावाखै जों नुबाय नेपटिजिम बेखौ बयबो मिथिगौ इंलिसाव खुरमा बाहागि गावनि मानसिल' खामानि मावहोनाय गावनि मानसि सेलेक्टेड मानसिल' खामानि मावहोनाय जायनि थाखाय रायजोफ्रा गाज्रि मोनदों दिनै बेखौ रायजोफ्रा सोलायनो लुबैदों दा हय जोंनि मानसिफ्रा जोंनि BPFनि गोबां मानसिफ्रा दिनै बे दुखु मोनदों हयथ' गोबां BPFनि मानसिफ्रा सोलायनो थिनदों माजेन्द्र नार्जारिखौ बेखौ सोलायनो सोरखौबा होदोंमोन आं खोनादों आरो गोदोबो जेब्ला आं BPFआव दंमोन अब्लाबो बेखौ सोलायनांगौ होनना बुंदोंमोन खिन्थु दिनै अबयसे गेजेराव आं मिन्थिया आं दिनै मास मोननै आराय माससो जाबाय BPF नागारना फैनाया सोलायनो नागिरदों दा आंखौ मिन्थिया खिन्थु माजेन्द्र नार्जारिखौ दिनै रायजोफ्रा एक्सेप्ट खालामो ओंखायनो दिनै जेरैहाय जों नुबाय जोंहा सानै जों MCLA जों जमदुवार श्रीरामपुरजों देरहालांनाय उइनार केन्डिडेट दं जोंहा जोंनि जथ' मानसिफोर दं गासिबो जोंना समनाथ नार्जारिनो जों भट होगोन आरो बेवहाय देरहागोन दा माजेन्द्र नार्जारिया खुनुदिन बेवहाय देरहानाय चान्स सार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनो हाया खालामो पलिटिक्सआव क्लेम खालामो दिनै कंग्रेसआ बुंदों आसाम सरकार गावसोरजों दा कंग्रेसआव सोर लिडार दं आसामनि कंग्रेस लिडारफोरखौ नाय साबसे मोजां लिडार दं सोर चिफ मिनिस्टार जाफैनो हागोन ओरैहाय आजमलनाव सोर दं रावबो चिफ मिनिस्टार मोजां नेता गैया खिन्थु दा BJPआव दं बिराद मोजां मानसिफोर मोजां नेताफोर दं स्पेसियेलि जोंना सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फुरा माने जे स्टाइल खामानि मावदों जे रोखोम खोथा होदों बेखौ मोगथाङाव जाबाय थादों आरो थांनाय बोसोरफोर जेरोखोम जे गुवाहाटियानो होन गुबुन जायगानो जे रोखोम उन्नति जादों बेवहाय खुनु खोथाया दस्रा जाथिया पार्टिया फैनानै बेवहाय सरकार दानो हाया जोंनि जेनेबा BTCआवबो 12थानि गेजेराव निस्सय हयथ' BPFआ मोनफा मोननै मोननो हागौ कयथा जायगाफ्राव जोंनि उइक पइन्टखौ नायनानै खिन्थु जोंनि जेने BJP UPPL JSP आरो AGP जोंनियानो खमसे खम 10-11थाव जों देरहाबोगोन आरो दा बेवहाय हाग्रामाया क्लेम खालामगोन बयबो खालामखायो बयबोथ' सेमनायाव गैयाना गावखौ माबा दुरबल देखायोब्ला निस्सय रायजोफ्रा दुरबल जायो ओंखायनो रायजोनि गोसोखौ गोरा लाखिनो थाखाय बयबो होनो दा हाग्रामा महिला बिथाङा हयथ' बे खेत्र'यैनो जों देरहाजोबगोन होनना बुंदों जानांगौ आरो